त्रिपुरा मथानि बरक रक IPF ती खाइनै रकनि नक तख्रुवो नक सकसावो दोगान सकसावो BJP खाइनैनि दोगान तख्रुवो नक सकसावो राबार बागान ताफायो TPF खाइनै रकनि नक रक सकसाबायो राबार बागान ताफायबायो राबार बागान सकसाबायो खलायै जे तंबाय मेनि न तुयै अमो हाय खलायै त्रिपुरा मथा सं जे सरकार फाइमेनि परे बर्तमानि बांगै अमो हाय खलायै तख्रुखा बोरै बहकत रकनो काफ्रुगुय बायखा बोरै रकनो जबरदस्ती सिखिरि सक्र खलायै तंगानि रक सालायखा बर्तमानि बांगै अमो हाय खलायै बरक जे सरकार फाइमेनि परे डिसि सरकार फाइमेनि परे अमो हाय खलायै तमानि बांगै खायलायखा हनै हलायखा सालायबायखा अंखे तमा हनै सालायबाय IPF ती BJP सं आइगे CPM न जे बरक 2018 सरकार फाइफोर बरकबो अमो हाय खलायैनो पार्टी अफिस आखरक तख्रुलायमेनि बांगै बदला नाजागो हनै सालायो अंखे IPF ती BJP सं CPM नि पार्टी अफिस आखरक सि किसा मासा खायलायो खलायले त्रिपुरा मथा एडिसिव सरकार फाइमा बायले त्रिपुरा मथा संले बर्तमानि बांगै बदला नावानि नांखा त्रिपुरा मथा न तो खाया जे बरक खाइमेनिबो CPM न सिखायो गे बदला नावानि अंगैबो CPM संसि बदला नावानि नांमानि बर्तमानि बांगै त्रिपुरा मथा सरकार फाइमा बायले त्रिपुरा मथा संले IPF ती BJP संनो बदला मानानाय इंला बनो नोसिनि दफानि बरक रक स्राय स्राय खलायो सिलायवानि नांगो जे ताबक जे त्रिपुरा मथावो जे तंनाय रक जे थांनाय रक थंनो CPM नि बरक रक मांनो थांगै CPM नि बरक रक न प्रदुत किशोर देबबर्मा बनि बुमुं याफागै रखा रुं याफागै रखा उलै सिनि बरक रक न नों उरुंगो कासावै बरक न बदला ना सिदि बरक न शासन खलायसिदि सुसन खलायसिदि सातक सिदि हनै याफावै रलाहा बनो न दफानि जातिनि बुमुं बाय खलायै अमो हाय खलायै याफागै रगै बुमुं रगै खायरगै तंखे बेलायखिनो साया बकक बायले सावो जे अमो हाय खलायै तख्रुनाय जे सकसानाय अबो खायनाय न सस्पेन्ड खलायनाय रंरनाय चरनाय हनै हाफानो अफिसियली मुंसानो खाया ताबक जरातै ओ खरकसानो अमो हाय खलायै बसरलाहा अमो हाय खलायै सस्पेन्ड खलायलाहा हनै गायसाफानो नुबजा गिया इंखे सामानि जुदा खायमेनि जुदा आंगै दंगु इंखे हानि बांगै सिनि दफानि बरक रक सिलायवानि नांगो बखक बाय सामा बाय मुंसानो खायाबो खालि बरक रकनो उमोसन खलायै बदल थुवानि बदल तुयानि असक सिरुंगु ते ग्रेटर त्रिपुरा लैंड जे डिमांड तबो माने बचिनि बांगै काहाया बकाइसा बांलादेशी गुसपेटी रकनि बांगै डिमांड तबो मानेसि जे चिनि बांगै जे काहां खेलाय फातार हानि फायनाय बांलादेशी गुसपेटी रकनो चिनि हानि फिराव गुइमा रहनाय किफिलैमा रहनाय चिनि हाबो मुसिमा तंग्रया हनै साखां खेलायसि बचिनि बांगै डिमांड खायमेनि चिनि बांगै काहानि बांगै खायमेनि जे बांलादेशी गुसपेटी रकनि जे जागा करै तंथाय करै बरकनो जागा बागै रवानि सि सावै तंगु बरकनो तंथाय रवानि सि सावो इंखे प्रदुत किशोरनि जे आइडियोलॉजी तो बोमानि जे प्रदुत किशोर जे सामंखायि दंमानि जे खरांति सावै दंमानि बथुंनो बांलादेशी गुसपेटी रकनि काहानि बांगै सि खायि दंगु हानि बांगै सिनि दफानि बरक रक सिलायि लगे रलायनि नांगो हायनो मोखांनो नागै लगे तारो बायजा सिदि बुमुंनो नागै लगे तारो बायजा सिदि सिनि दफानि बरक रक अमा हायखे लगे रते रतेनो 71 बছर कागै तंला हाजों सातक जाक्लायमेनि थिगनो जों लगे रलायनि नांगो थिगनो जों डेभलप खालायलायनि नांगो डेभलपनि जागावो लगे मारलायनाय हाफानो दफानि जातिनि हनै जे सामानि जागावो दफा जातिनिबो लगे मारलायनाय इंखे बांलादेशी गुसपेटी रकनो चिनि हानि किफिल हवानि बांगै पातिनो ता तरजाक लायदि मोखांनो ता तरजाक लायदि बुमुंनो ता नायलायदि जे फातार हानि फायनाय बांलादेशी गुसपेटी रकनो चिनि ओ हानि बाहायखे किफिलि रहलायमानाय बाहायखे फिरागुइ रहलायमानाय हनै जे साकथारि जे तंनाय जे खरांति सालायनाय बनोनो लगे मारलायनाय माचुबा लायनाय जतनो बाक्सा खलायलायै पाति कतरिया चिनि दफा चिनि जातिसि कतर पाति दिनैबो ताकायसा जागा थांफिनमानो तेनि दिनाव ताकायसा जागा BJP IPF ती CPM कांग्रेस जागा फानो थांगै दंमोन चिनि हा गोमागै पाइखां खेलाय तेसिं बनो फिराव गुइ मालायलिया इफिलै मालिया हानि बांगै मामलायसै सेखां सिनि दफा हानि बांगै सि खरां माति सालायनाय बनि बांगै सि सामं मा तांलायनाय मोखांनो नागै लगे तारो बायजा सिदि चिनि दफानि बरग्र हम लोग
we politicians जो सफेद कुर्ता पहन के घूमते हैं, लेकिन इतने गंदे लोग हैं हम लोग, और इतना झूठ बोलते हैं, I just could not do it anymore. দাবি খাই কোন জাতি গোষ্ঠীর বিরুদ্ধে আমাদের দাবি নয়। তিনি গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড ছানো ওয়ানজি তাকুক রগর যারা ক্যামেরা চাকতং নাই যদি তং তংহাই খরক চাপানো কক বরক বুঝি খাই নরক খানা দে গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড ছানমানি ত্রিপুরান বাগি সিমিসন ছানমানি ক্লাইয়া বাঙালিদের জন্য আমরা দাবি করছি, আপনারা এমনটা মেনে নিন। কারণ গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড ত্রিপুরা সারক চিনি জাগানমান পাইখাই নরক কাইসা নং বরং বাগি মানো অকক্সি চিনি তাকুক বুকুক কর বিরক সাদে আমনি বলছেন বিরোধ খাই না।